बाक्सानि रुपहियाव खुंगा 24थि साजिसे BLT मुंख्लंसान फालिदों। सिगां बोसोराव फालिबोनाय बायदिनो देग्लाय बोसोराव दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि रुपहि हालामनि हासरा सेरिकालचार फार्मनि साखाथियाव थानाय सा 10 BLT मुंख्लंफोरनि मांखरसालियाव खुंगा 24थि साजिसे BLT मुंख्लंसान फालिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया मैयानिफ्राय लानानै दिनैसिम अदेबानि साननैनि हाबाफारिजों खुंफुं जायो। गिबि सानाव जिल्लायारि बुलुर बादायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। नैथि सानाव फुंबिलिनि समाव फिरफिला दैखांनाय हाबाफारिया जालाङो आरो बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो खख्लाबारि ब्लक BPFनि बारग' आफादगिरि शंकर बसुमतारिया। मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो BPFनि PMBनि सोद्रोमा नारायणनि बसुमतारिया आरो फुंबिलि समाव आरज गाबनाय हाबाफारिनि गेजेरजों गाबगोनाङै बे हाबाफारिया जानानै थाङो। BLT जे मार्च जास्टे जोंनि फालिदों मुंख्लंसारफोरनो जे बिबार बावदों बेनि सोमोन्दै माबाफोर मोनसे गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि गासैबो निउस चेनेलनि सामलायगिरि नोंथांमोन गासैखौबो आङो मान बावबाय। देग्लाय 24 बोसोर जाबाय जोंनि बे मुंख्लं BLT बिथांमोनखौ जोङो मान बावबोनाया बिबार बावबोनाया आरो देग्लायबो जोङो बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों। नैबे समाव दा गोबां न'खरफोरानो जे मुंख्लं जालांबाय, गोबां मुंख्लंफोरनि मेगनाव दिनै मोदै नुनो मोन्दों। नैबे समाव मुंख्लं न'खरफोरनो मा फोरमायनो सानो? आङो मुंख्लं न'खरनिसिम बेखौनो खावलायगोन, माखासे मुंख्लं न'खरा एसेब्लाबो थांनाय माखासे बोसोराव जाय समाव जोंनि मानगोनां हाग्रामा सार बिथाङा BTCनि चिफ जानानै सामलायदोंमोन, बे समाव बिथाङा जथेस्थ' अनसुंथाइ होदों, बेखौ जों मिथिगौ। नाथाय माखासेखौ मोनाखै जानो हागौ, नाथाय मोनद्रायै नङा, जोंनाव बे मोनसे रेकर्डआ दङ, मोन्दों आरोखि। जिखिनि माने जोंनि बे 10 जन BLT न'खर बिथांमोना खमैबो 5 लाख रांखौ चिफ सारा जोंनि हाग्रामा सारा माने होदों आरोखि। बेया जोंहा रेकर्डआव दं, जों मिथिगौ आरो बेखौ। नैबे समाव दा रुलिं सरकार सोलिगासिनो दं। नैबे समाव गोबां न'खरफोरनोनो गोबां बायग्रेब बायथेब न'खर जों नुनो मोनबाय दं। नैबे समाव BLT गोबां सुबुंफोरानो मुंख्लं जालांनायखौ जों नुदों। नैबे समाव नैबे बानजाय आफादनिफ्राय माफोर खावलायनो सानदों? दा बेखौथ' नोंथाङा जि खोथा सोंदों जे दानि समाव जे बे माने बायग्रेब बायथेब जानानै दं, बेखौथ' आं बुंनो हाला। जेनेबा दा रुलिं गभर्नमेन्टआ बेखौ सोरबोजों नायदों नायाखै बिथांमोननि खोथा, बे एजेन्डा बियो। खिन्थु जों BPF हिसाबै बेखौ माने जों खुंबाय थादों आरो जोङो खुंबायबो थागोन। गभर्नमेन्ट थानायजों खोथा गैया, जों बेखौ जोङो पार्सनेल डनेट खालामलायनानैबो जोङो बे हाबाफारिखौ 10 मुंख्लं BLTखौ बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो अरायसम जोङो फालिबाय थागोन। दा उननि समफोराव माने बे दानि जि नोंथाङा सोंदों आंनाव जे गेजेर गेथेर जानाय दङ मा दं, बे खोथाखौथ' आं दा बुंनो हाला। जायखिजाया जोङो बे हाबाफारिखौ मावफुंलांबाय थागोन आरोखि।